Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ फेजेननायनि खैसार नामा? असमिया खौरां बिजोंनि गेदेर गोरोन्थिना मिथिखानानैबो बेबादि फोसावदों साननो गोनां। असमिया खौरां बिजों प्रतिदिन टाइमआ मैया DID लिटिल मास्टाराव आसामनि साथाम फिसाफोरा टप 5 फाइनालिस्ट जानो हानायनि खौरां फोसावनायजों लोगोसे आसामनिफ्राय टप 5 आव जायगा मोननाय साथाम बादायगिरिफोरनि थाखाय भट बिदों। नाथाय बे भट बिनायाव बर'नि फिसा नबजित नार्जारीनि भटिं नाम्बारखौ 9152915246 नि सोलाय 9252915240 नाम्बारखौ होनाय जादों, जाय नाम्बारा नबजित नार्जारीनि भटिं नाम्बार नङा। बेखौ गोरोन्थियावनो बिदि फोसावदोंना मिथिखानानैबो फोसावदों साननो गोनां बाथ्रा। आसाम नाङै दैबानाजों हालाय-हाफाय जानांनाय समावनो उदालगुरियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। जुब जुब अखा हाबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों साथाम बर' सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया उदालगुरि जिंगाबिल माइनावस्रि गामियाव जायो। उदालगुरि जिल्लानि माजबाद दख'रानि सिङाव थानाय जिंगाबिल माइनावस्रि गामिनि साथाम सुबुंनि सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमायो। जिउ गोमानाय साथाम बर' सुबुंफोरखौ 20 बोसोरनि रेखा बसुमतारी, 13 बोसोरनि मनमति बसुमतारी आरो 13 बोसोरनि दुलुर बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। दुखुनांथाव बाथ्रा दि जिउ गोमानाय रेखा बसुमतारीया प्रेगनेन्टमोन। थांनाय माखासे सान सिगां UPPL दोलोआव हाबनाय बारग' खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारीखौ मिरु UPPL दोलोनि मिडिया एन्ड पाब्लिसिटि सेलनि सासे सेक्रेटारिनि बिबान होनाय जाबाय। तामुलपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय। तामुलपुर नाग्रिजुलिनि खिलाजाराव दैयाव ना सारनो थांनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। बिटिआरनि तामुलपुर जिल्ला सहपुर बाल्टिपार गामिनि 33 बोसोर बैसोनि अर्जुन बर' मुंनि सासे सुबुङा बरलियाफार दैमायाव ना सारनो थांनानै गोमायो। बाल्टिपार गामिनि अर्जुन बर'आ फालुकुमारि गामिनि सन्जिब मोसाहारि, भद्रेश्वर नार्जारी आरो मिजिं दैमारी मुंनि साथाम लोगोफोरजों ना सारनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बरलिया दैमाखौ बारनाय समावनो सानस्रिनो रोङै अर्जुन बर'आ दैयाव गबोयो। बिथांजों थांफानाय लोगोफोरा बासायनो नागिरदोंमोनब्लाबो बासायनो हायासै। बे जाथायखौ खौरां मोननानै SDRF आरो NDRFनि हानजाया गोथै सहखौ नागिरो आरो MLA जलेन दैमारी बिथाङाबो जाथाय थिलियाव थांनानै खौरां लाहैयो। दिनै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि स्टेडियामाव खुंफुंजानो गोनां हिर' जुनियर U17 वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव आसामनि हानजाया पन्डिचेरी हानजानि हेंथायै गेलेगोन। मख'नो गोनांदि आसाम हानजानि जानानै गेलेनो थाखाय 6 बर' फिसाफोरा सायख'जादों। सायख'जानाय 6 बर' फिसाफोरनि मुं फारियै क'क्राझारनि अनजलि ब्रह्म, क'क्राझारनि हेरिना बसुमतारी, मरिगावनि माइनाव बसुमतारी, क'क्राझारनि मौसुमि ब्रह्म, मरिगावनि रैमालि बर' आरो उदालगुरि भेरगावनि उदांस्रि नार्जारी। भारतनि माखासे रायजोफोराव मिरु सरकारनि थांखि लानाय अग्निपातनि हेंथायै गोबां धरना दुंहाव थासारि सोलिबाय थानाय समावनो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा लाइमोनफोरखौ बे बिथांखियाव दैथायहरनो गोसो जानाय फोरमायदों। BPFआ मिरु सरकारनि लानाय बे थांखिखौ बरायनायजों लोगोसे BTC ओनसोलनिफ्राय सा 10,000 लाइमोनफोरखौ दैथायहरनो गोसो जानाय फेसबुक पस्टनि गेजेरजों हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदों। चिरां जिल्लायाव मोनसे जाफेरै जाथाया जालाङो। चिरां जिल्लानि बासुगावआव साथाम गथ' गोनां आइजोखौ सासे जुनार आखुनि सुबुङा पिस्तल दिन्थिना जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों खाजायो। चिरां जिल्ला बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय भुटियापारा गामियाव अखा हाबाय थानाय समाव फिसाय गैयै समाव खाबु लानानै बाहारुल मण्डल मुंनि सासे जुनार आखुनि सुबुङा साथाम गथ' गोनां आइजोखौ पिस्तल दिन्थिना जिनाहारि खालामदोंमोन आरो बे जिनाहारि खालामनायखौ खोन्थाब्ला नखरखौ पिस्तलजों गावथारगोन होनना हुमखि होयो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा दायनिगिरिखौ पुलिसनि मेगन सिगाङावनो बुग्लिदों। उनाव पुलिसा हमनानै थानासिम लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।